आयै आयै आंहा डिउरेन्ट काप नायनो टिकेट लायनो थांहांदों। मा डिउरेन्ट काप बेलाय? बे सान्दुङाव लारि जालायनानै टिकेट लायनो नागिरदों नों? न'नि फिसा बिला खामानिखौबा मावा आरो बे सान्दुङाव आयै नों मानो बिदि? मालाय कत' हाजार मानसिफोरानो थांदों टिकेट लायनो, आंबो थांनो। ओहो मालाय फुङावनो थांदों मालायफ्रा। मबाइलावनो नुलागासिनो डिउरेन्ट काप ना मा कापनि टिकेटनि दावराव। सिगां थांनायफोरानो मोनबोआखै, नों मोनगोन? थाङा बेफोराव। जल्दि ड्रेसफ्रा चेन्ज खालाम। जल्दि। माबेनिबा डिउरेन्ट काप नायनो मा सेन बेलाय? सेन्सनो दा। जियानो जा सेन ना सेन्स एखेसो। रोङाबा मानो होनो? आयैलै मालाय गिटारस्रि सिंगारबो फैलायगोननो। प्लिजलै आयै। जल्दि ड्रेसा खुनानै ओंखामा संहैदोसो। खुन रायजोनि फुङाव थांनायानो टिकेट मोनाखै। बिहा दासो सानजौफु समाव लाजिबो रोङा। माबार खुनोबा खु ड्रेसा खु। आंनासो हिसाबानो थालांजोब्बाय। मा नायदोंमोन आंबो। नङाबा मोनगोनसो। नायगोना नोंखौबो र'। थांनो लुगैबाबो थांनो मोनाना मोनसेबो खामानि मावाखै आं। मालानि डिउरेन्ट काप नायनो थांग्रानो।